खुलुमबाय आंनि नाफादि हाजोआरि इउटुब चेनेलाव बयखौबो खेनसे गोसो गोरबोजों स्राय बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दायो माने आङो न'आव थानानै बरिं मोननायखाय आं नोंसिनि थाखाय मिनि होनो थाखाय आं मोनसे गेम लानानै फैलायबाय आरो बे गेमखौलाय नोंसोर मिथिखानांगौ जायो बे मा होनो fantasy.com गेम होन्दोंमोन ना आङो लेखा मोनसे कागजाव लिरनानै जाय मा मोनो बेखौ खालामनांगौमोन ना बेबायदिनो मोनसे टाइपनि गेम लाबोलायबाय आरो आङो बेनो fantasy.com ना मा गेम होन्दोंमोन ना आं मोनसे भिडिअआवहाय ओमफ्राय आंजों लोगोसे दायो आब' गैया आरोना नोंसोर गोबाङानो बुंदोंमोन नालाय आलुसिजों लाबोबाव होनना बुंदोंमोन नालाय स' दायो आङो बे भिडिअखौ आलुसिजों लाना फैबाय आरो आलुसि फै जों दायो ओमफ्राय आलुसिजों फान्थावसिजों मोनसे गेम लानानै फैबाय आरो ओमफ्रायो गेमखौबो आं fantasy.comसो दोनबाय नालाय मा गेम होनो आं मिथिला ओमफ्राय जों दायो माने आलुसिजों आंजों बे गेमखौ गेलेनो नागिरबाय आरो ओमफ्रायो भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायबासो बुजिगोन इन्ट्रेस्ट मोनगोन मिनिगोन नोंसोरो नङाबा दाला दालि नायबाथाय नोंसोरो इन्ट्रेस्ट मोननाय नङा गेमखौहाय माने जोंनि मथेबा जों गेलेगोनाव जोंनो इन्ट्रेस्ट मोनखादों आरो ना दा जोंनो गेलेबा आरो जोंनो मिनिनानै थैहां थैहां जाखायो आरो नोंसोरथ' मिनिखागोनानो ना ओमफ्रायो जों दायो माने नै जों लिरखाबाय आरोना नै बेहायो माने मिथिखागोन आं बेसेबां मा आं बारा बुंबाय थाला नैहाय दंखायो ओमफ्रायो बेहायो माने लिरबाय आरो जोङो बेहायो 10ता दङ सासेयाव मोनबा आरो जों गेलेगोना सासेयाव मोनबा नै नायनो हागोन नोंथांमोनाबो ओमफ्राय जों माने दायो गेलेनोसै आरो गेमखौहाय थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय इन्ट्रेस्ट दंबा आरो ना ओमफ्राय जों दायो गेमखौ स्टार्ट खालामसै आरो दे होमबालाय नोंसोरो नायलांबाय थादो आरो ना जोंनि भाग्यआवथ' जों सानैजोंनो लिरदों आरो ओमफ्राय मा मोनो मा मोना गाज्रिबो दं मोजांबो दं आरो ना ओमफ्रायो जों गेलेनायखौ स्टार्ट खालामसै गेमखौहाय आरो ना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो र' नै ओरै खालामथार दे लादोनो र' आं लाग्रोनो नै आं फार्स्ट ओमफ्राय आंनिया बेयो कमप्लिट जाबाथाय आलुसिनि बारि फैगोन आरो ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनाव भाग्यआवबा मा फैगोन आंनि गोसो फैदों आरो नै गाइस नायनो हागोन ओमफ्राय भिडिअआवबाबो बोरै देखायबा उल्था नुयो बोरैबा सिगां नुयो मिथिया आलु जि देखायबानो सिदा नुयोदां माथो ना नै माने आंनि गोसो फैबाय आरो आङो ओमफ्राय आं आलुसिखौ जा खालामनो होयो आंनि गोसो नालाय आलुसिया खालामनांगोन आरो ना ओमफ्राय आं बे खोथाखौ दासो सानब्रबदों आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो ना आं बोरै खालामो नै आंनि गोसो आं बानायनोसै आरो ना दे स' दायो नै गाइसमोन नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो नालाय ओमफ्राय आंनि गोसोआव आं आलुसिखौ माबा बानायनो होसिगोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेखौना मेसे आलु बिसोर दारो लाखोमा आखाइखौ ओमफ्राय नायनो मोना गोजौ नायखोलाय दै ओमफ्राय आं गसंबा गसंनांगोन र' जायाखै आयौ मा नायदों नामा गाइसमोन बाय दे नायनाङा गसंथार नायलाय आंखौ खालामखो आं दायो माने आलुआ कमप्लिट खालामबाय आरो आंनि गोसोनो नालाय ओमफ्राय एबार आलुसिनि बारि स' दायो नोंथांमोना नुखाबाय दा आं आलुसिखौ माबायदि आंनि गोसोआव माबायदि बानायनो होखो आङो ओमफ्राय एबार आलुसिनि बारि आरो ना एबार दे खनदो दे नों खनदो एबार आंनाव नै दायो हांगार फोननाय फैबाय खोन्था नै सिनायगोना सिनायाथाय एसे गोजानाव फै ओमफ्राय दायो आलुसिनाव माने हरलाय आं खोन्थानो दायो नै नोंथांमोना नायनो हागोन नै बे आलुसिनाव हांगार फोननाय फैदों आरो ना जों माने हांगार फोननाय नालाय अट'मेटिकलि रेडि खालामना दोनखादों आरो आलुआ दा गावनि भाग्यआव हांगार फोननाय फैबाय नालाय दा गावनो फोनना लानांसिगोन आरो नै नायनो हागोन नोंथांमोना जों आरो बारियावसो गेलेदों आरो ना नै ओमफ्राय सारायखा आरो ना बे आलुआ नै बेखौ ओरै लानांसिगोन ओमफ्राय बेहाय भिडिअआवथ' नों नुला ओमफ्राय जेनेबा ओरै फोनना लानांसिगोन आरो बियो ना नै एबार फोनदो दे स्टार्ट दे माने दा बियो मानसिया मावजि जाजोब्बाय मालाय बियो माने दुगैनासो फैखादोंमोन आरो ना दुगैखांनानैसो आं भिडिअ लागोन दाहायो ओमफ्रायो बिदि होननायखाय बियो दुगैस्रां लोबस्रांसो आराम फैबाय दा बे खेनसे दुगैफिनाबा जाबावगोन बे ओमफ्राय आंहा गेम गेलेखागोन होननानै दुगैथ'खायाखैमोन आरो ओमफ्रायो गेम गेलेखांनायनि उनाव दुगैगोन सानखानाय आङो ओमफ्राय एसे खाथियाव देखायफिनदों रायजोफोरनो नायनानै जाबाय ओमफ्राय नै आलुसिनि दायो हांगार फोननायखौ आं बिसिखाबाय नोंथांमोननि गेजेरावनो नोंथांमोननि सिगाङावनो आं माबाखाबाय आरो बेखौ ओमफ्राय दायो एबार
दायो एबार फान्थावसोनि बारि आरोना एबार आं खननोसै नै जोंथ' आरो बेखौ सिनायखायाना जों आरो डाइरेक्टसो लिरखानाय नालाय जों जेबो सिनाया ओमफ्राय जों लिरनायखौ गोसोआव दं आरो होमबाबो बे थननायखाय जोङो मा फैगोन मा फैया मिथिया आरो ओमफ्राय दायो आंनि बारि नै जि समायदों आंनाव खाथियाव फैगोन नाङा खुबामि नङा नों आंनि बे आलु मा ओमफ्राय आंनाव मा फैखो आंनाव दायो माने एम्बु बारनाय फैबाय आरोना आं नोंथांमोननि सिगाङाव एम्बु बारना खोन्थानायसिन आरो एम्बुआथ' बोरै बारो बेखौ गोसोआव दङ आङो होमबाबो जायाबा निमाहा बिनो जाखाबाय आरोना होमबाबो आङो बेहाय गेमनि मथे फैदों नालाय आं ओंखायनो आं माने एम्बु बारनानै खोन्थानायसिन आरो नोंथांमोना आंनि एम्बु बारनायखौबो नायलांदो आरोना आं बोरै बारो नै दे दायो फान्थावस्रिनि एम्बु बारनाय ओमफ्राय आङो दायो माने एम्बु बारनायसिगौनो नै गाइसना नायलांबानो जाबाय आंनि एम्बु बारनायखौ दायो बिनिया जोब्बाय नै खेबनायावनो जोब्बाय आंना कमप्लिट जाबाय आरो एम्बु बारनाया आंनाबो एम्बु बारनाया कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्रायो एबारो आलुसनि बारि एबार मावजि मोखांनि बारि एबार खनदो आं गिबायसो गिलाबाय नामा एसे गोजान फै ओरैबा बिराद गाज्रि मोखानो मानजोब्बाय मानिना लानोसै आं गोलैसिगोन खिथु सोमावनाय दायो आलुसिनाव खिथु सोमावना फैदों आरोना बे बिनि खिथु सोमावनायखौ गय दंफाङाव हमनानै बेयो खिथु सोमावनांसिगोन आरोना ओमफ्रायो आलुसिनि खिथु सोमावनायखौ नोंथांमोना नायलांदो आरो आं देखायनोसै स' दायो आलुसिया माने खिथु सोमावनो रेडि जाबाय आरोना ओमफ्रायो गय दंफाङाव हमनाय आरो गय दंफाङाव हमनानै खिथु सोमावनाय आरो दे होमबालाय खिथुखौ दान्दिसे सोमावना खोन्थादो 1 2 3 4 5 गैया थ' दायो माने आलुसिनाबो खिथु सोमावनाय माबाया गेम गेलेनाय खिथु सोमावनाया कमप्लिट जाबाय आरोना नै बिनिया ओमफ्राय बेनिखौ आं बिसिना होखानोसै आरोना नै नोंथांमोननि गेजेराव मिथिखाबाय आङो एबार फान्थावस्रिनि बारि आरोना ओमफ्राय नैबे फान्थावस्रिनि बारियाव आं मोनसे खनसैलाय आरो आंनावबा मा फैयो आं खनलायबाय नै आं मोनसे खनबाय आलु आंनाव नै नायो बे आलुआनो गोसोखांदों मोजां मोनखादों बेखौ फैनायनि थाखाय मिथिबाय आंनाबो एफा गाज्रि फैबाय ओमफ्राय दायो माने आंनाव हाब्रु फोननाय फैबाय आङो हाब्रु फोननायाव माने हाब्रुखौ आं हारसिं फोनना लानो मोनानो माने जाय मोनो ओमफ्राय आलुआसो फोननानै होनांगोन आरो आंनो ओमफ्राय आं हारसिं फोनना लानो मोनानो नङाबा आं हारसिं फोनबाथाय फोनजोबनाय नङा नालाय ओमफ्रायो लोगोआनो फोनना होनाय आरो बेहाय ओमफ्राय दायो आंनाव नै नोंथांमोना नायनो हागोन हाब्रु फोननाय फैदों आरो आंनाव दा गेमखौ गोबाव खालामला जोङो ओमफ्राय आलु जोङो रेडि लाखादों आरोना बिनिबो ओमफ्रायो आलुआ आं दा फोनना होसिगोन आरो नै नोंथांमोना नायनो हागोन एसे गोजाननिफ्राय थालाय नै नायनो हागोन हाब्रु फोननाय आरोना बे आं दा फोनना होसिगोन दे फोनना होदो नै बिखौ दायो फान्थावस्रिनि मोखाङाव लागायजोबना होगोन आं आयौ मा खानाया आंनाव बे बिदि खुलिनांगौ गाहाय para 파필리 능 만치야 हाथायावनो नै बिसोरो बाखि हाथायावनो मा फोनना होजोबदों आंनाव ओमफ्राय आलुखौ मालाय सिनायबावदोंसो ओमफ्राय आंखौ सिनायदोंना फान्थावस्रि होननानै नायलायमोन नोंथांमोना आंखौ सिनायाखै ना माथो फान्थावस्रिथ' नंखाला आं दायो बेलेग मानसि जाबाय फान्थावस्रि नंला आङो हाग्रानि मानसि जाबाय नोङो हाग्रानि दहाय एफा साइज नुदोंमोन दायो माबा मोसौ बोरमा बायदि खालामना होबाय मोरोंनि ओमफ्राय दायो माने आंनाबो माने आलुस्रि आंखौ फोनना होबाय आंनाबो कमप्लिट जाबाय गावहाबो हांगार फोननानै दाना आंहाबो हाब्रुआ फैना होबाय बे हाब्रुजों हांगारजों गावनो गोसोखांनायमोन आं लाखाया होनखादोंमोन आङो ओमफ्राय नै माबायदि खालामना होजोबखो आंखौ सेस बुस्थाबो खावसे फैयो नोहाय स' आंनाबो कमप्लिट जाबाय आरोना नोंथांमोन ओमफ्राय एबार आंनि बारिया जोब्बाय आरो एबार आलुस्रिनि बारि आंनाबो कमप्लिट जाबाय आं आलुखौ एसे दुखुबो मोनबाय आंनाव द्लाम माद्लाम ओरैनो फोनलाना होजोब्बाय आंथ' नायनोबो मोनासै माबायदि जाखो मेसेब नांदों नालाय ओमफ्राय दासो नायनो मोनबाय ओमफ्रायो आंनाबो कमप्लिट जाबाय आलुस्रि आंजोंखौ सोरना गाज्रिसिन नोंसोर कमेन्टआव खोन्थाहरदो सोरनिया खस्थ'सिन गावनिया मोजांसिन ना आंनिया मोजांसिन खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंना जोब्बाय एबार आलुस्रिनि बारिनो लादो मा फैगोनथाय इसोरासो मिथिगौ मा माइलाय आं नुवासैनो नै आंना थौआवनो जिरायनानै बारनांगौ रो आङो हिरिरि होनो आं एसे मोसानो हिरिरि आंनाबो हांगार फैदों मोसानायसो मोनदों
लानानै थांफागोन जोआ बाङिना ओमफ्रायो दायो नङाना नै जोंखौ दा थगायनो सानगोन नोंसोरो जों थगायाखै आरो नै ओमफ्राय आलुसिनाव माने आलुआ माने थौआव जिरायनानै थौबो दंखायो जों रेडि लाखानाय नालाय थौआव जिरायनानै माने ओरै बारनांगौ आरो बियो ना गावसोर मिथिनो हागोन हाया ओमफ्रायो बे थौ बानायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नै स' दायो आलुस्रिया माने थौआव जिरायबाय आरो ना ओमफ्राय बे थौआव जिरायनानै बियो आंथिंजाय ओरै सिदा बारबोनांगोन आरो ना जेसेबांखिनि हायो दे बारबोदो दे आथिं थिखो ओमफ्राय बिदिनो बोलो होना दे 1 2 3 दे बार गोसो गोसा बार बे बारथार दे बारथार बार दे गोबाव आं लानो हाला दे सिखारदो दे स' दायो माने आलुसिनाबो ओरै खिबु फज'नानै माने बारनांगौआ जोब्बाय आरो ना आलुनाबो दायो जोब्बाय बेनाबो एबार आंनि बारि फान्थावसोनि बारि एबारो आंनियाबा मा फैगोन ओमफ्राय नै आं दायो मोनसे खनसेलाय आरो नै दायो माने मोनब्रैल'खासै नालाय जोंना अट'मेटिकलि मोनथाम थांखाबाय नालाय ओमफ्राय दायो मोनब्रैल'सै ओमफ्राय नै आंनाव मा फैगोनथाय आथिं बिजौ थाबायनायनो आलु आं हालालै थाबायदे नों दाना नै आथिं बिजौजों माने गावखौनो रेजें खालामनानै आसि बिमाजोंनो थाबायनांगोन आरो ना आङो ओमफ्राय आथिंखौ ग्लोब गानो मोना आफाखौ आसि बिजौजों थाबायनाय आरो आंना ओमफ्राय एसे आसि बिमा ओमफ्राय आसि फसंनांगोन आरो ओमफ्राय दा आंनि थाबायनायखौ नोंथांमोना नायलांदो आरो ना आंनाव बांद्राय गाज्रिया फैयासै आलुसिनाव फैफ्लांबाय बिराद गाज्रिया होमबाबो आंनाव फैदों फैनाया नै इसां गाज्रि हाब्रु फोनाया थ' दायो नै नायलांबाय थादो आं आथिं बिजौजों बारसै आरो ना दे नायलांबाय थादो दे दायो फान्थावस्रिया आथिं बिजौजों थाबायनांसिगोन बेसेरा उफाय गैयियाव गावखौनो रेजें खालामनानै थाबायनांगौनो आरो ना ओमफ्राय आं थाबायनोसै आरो दायो नै बिदि आसि बिमाखौ थिखोनोसै आरो आं नै ओमफ्राय थ' दायो आंनाबो आथिं बिजौजों थाबायनाया आंनाबो कमप्लिट जाबाय आरो ना एबार आलुनि बारि मोनथामल' खानोसै ओमफ्राय दे नोंनि बारि आलुआ बिराद खस्थ' एसे खायनो गोदों दाखुं जानांगौ एसे मा फैखो जौ फेना मोसानाय नै ना आं थांसैदां न'आव नै बे दायो माने जौ फेनानै नै नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय नैबे दायो माने जौ फेनानै मोसानांगौ आरो गाइसमोन दा बिनि जौ फेनायनि माने जौ फेनानै मोसानायखौ बियो अरिजिनेल खोन्थामारनांगोन आरो लाजिनो मोननाय नङा बियो बोरै मोसायो जौ फेबाथाय ओमफ्रायो दायो बिनि मोसानायखौ नायलांदो आरो ना नै आं देखायलांसै दायो माने आलुस्रिया जौ फेनानै मोसासिगोन आरो जौ फेनानै दा बायदेमलाय सिदेमलाय बोरै मोसायो आलुस्रिनिखौ नायलांदो जौ फेना मोसानाया बोरै जामारो दे स्टार्ट दे दायो माने आलुसिनाबो ओरै बुरैनि जुमाय फेना मोसानाया कमप्लिट जाबायनो आलुआ माने दख'ना गाननानै माबा मोसाबाथाय बिदिनो मोसायो आरो ना ओमफ्राय लंपेन्ट गाननानैबासो बेलेग जायो बेना ओमफ्राय दख'ना गाननाय नालाय ओंखायनो बेना दा माबाबाय आरो जोब्बाय एबार आंनि बारि फान्थावसोनि बारि का गोजा माने मोननैल'सै बेहायो सासेयाव मोनसे ओमफ्राय दायो एबार आंनि बारि आरो बेनो लास्ट आंनि थाखाय बेनो लास्ट आरो मोनसे दङ आलुनि थाखाय लास्ट आरो आंनाबा मा फैगोन दा मायो थथला रायलायनाय आंनाव दायो माने थथला रायलायनायसो फैबाय आंनाव फान्थावसिना थथला रायलायनांगौ आङो बे सालाय गैयै थथलाया बोरै रायलायो बिदि रायलायनांसिगौनो आरो ना ओमफ्राय आं दायो माने गोबाव खालामला आङो नै आं दायो थथलानि रायलायनोसै आरो माबायदि रायलायो रायलायनोसै थांबाय दाबाय ओमफ्राय दायो आंनाबो कमप्लिट जाबाय आरो एबार मोनसेल'सै खागज सानै मोनसेल'सै नोंथांमोनाबो नायनो हागोन ओमफ्राय बे एबार आलुसिनाव लास्ट जाबाय मा फैयो ओं दे गोसो गोथारै मा फैयो बेनाव एन जाबाय फार्स्टआव उनाव स्टार्ट जादों बेनाव एन जाबाय आरो मा फैखो लास्टनि लास्ट आलुना मा फैखो नै हांसो खारनाय फैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै आलुसिनाव दायो माने हांसो खारनाय फैबाय आरो ना हांसोआ माने गाबनानै हांसोआथ' आथिं थोंनैल' जायोना ओमफ्राय आखाइखौ माने बिदि लानांगोन आरो बेयो ओमफ्राय आथिङाल' गुवार जानांगोन जेनेबा हांसोनाथ' गांखं थायो नालाय ओमफ्राय बे आखाइखौ सिथाबनांगोन नङा गसंनानैनो ओमफ्राय खारनांसिगोन आरो नों आखाइखौ बिदि सिथाबनानै ओमफ्राय आथिङाल' गुवार जानानै दालाय हांसोआ ओरै खारो नामा बिदि खानानै दायो आलु खोन्थानायसै आरो स' आलुसिनि
खारनायखौ नोंसोर नायलांदो आरोना नै बिलाइ बिलाइ जाबाय ओमफ्राय नै लुसिया माने हांसोनि खारसिगोन आरोना ओमफ्राय आखाइया खबजोब नोंना आखाइया डिस्टार्बजोब ओमफ्राय हांसोनि आथिङा एसे गुवार गुवार जायो ओमफ्राय फेहे फेथे खारो एसे स' दायो स्टार्ट दे स' दायो माने फाइनालि जोंनि मिथिखाबाय दा फाइनालि जोंना माने गेमा जोंना सयथा सासेयाव मोनबामोन नालाय ओमफ्राय मोनबाखौ जोङो कमप्लिट खालामबाय एहाय खलथायाव जेबो गैला जादु खालामाखै दे आङो खलथायाव जेबो गैला जोबस्रांबाय दसथाल'खामोन ओं ओमफ्राय बे मोनबा आं मोनबा गेलेनानै दायो जोंनि गेमा जोबस्रांबाय आरो गैला एन्ड जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना जोंनि गेलेनायखौ मोजां मोनदोंबा माने जोंनि गेम गेलेनायखौ इन्टारेस्ट मोनदोंबा माखौ नोंसोरो जेनेबा जों सानै आलुसिनि आं जोंनि भिडिअआवहाय माखौ नायनानै नोंसोर बांसिन इन्टारेस्ट बांसिन मिनिनो ओंखारसिनदों बेखौ नोंसोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना ओमफ्रायो जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबावदो हायोबा ना मा होनो आलु ओरै एसे बुंना होफैलाय नों खोथाखौ मानिगोनदां एसे ओमफ्राय नै ओरै फैलाय ओमफ्राय नै जों ओरैजों आहायजा ओमफ्राय जों आलुजों आंजोंनि मोखाङा जों सानैनिया माने सोरना बांसिन कन्डिसन गाज्रिसिन फोननायाव आरोना बेखौ नोंसोर कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय बिनि हांगार फोननाया ना आंनि हाबु फोननाया खोन्थाहरबानो जाबाय आरो आंनिया साबसिना बिनिया गाज्रिसिना आंनिया गाज्रिसिन बेखौ होनांगौ आरो जों आलुजों आंजों जेबो हायै गैखाया जोंना माने जों हायाखौनो होनखाया जोंना सानैजों लिरबाय लिरनानै जाफैयो बेखौनो जों सानैजों गेलेखाबाय फार्स्ट टाइमावल'सो हाया आं इखौ खालामा होनगोन ओमफ्राय खालामनांगौ जाखायो उपाय गैया नालाय नों फैदोंमोन जों सानैजों गोसोखांना लिरनाय आरोना बे माबाखौहाय लेखाखौहाय ओमफ्रायो जोंनो माने जोंनि उनथिंथ' नुखादों ना नोंसोर नेचारेल माबासो गोथां गोथांसो नुखादों नोंसोर दंफां लाइफांजों माने जों न'आव गेलेयाखै आरो न'आव गेलेबा एसे गोसो बायदि हाया जायोना बांद्राय रायलायनो हाया बायदि जायोना एसे मानसि फैला जोबा जायो नालाय ओंखायनो आङो आंनि माने जोंहानि गय बारियावनो गेलेफैदों आरो बिथिं औवा दं बिथिं गय दङ ओमफ्राय जों जोंहानि बारियावनो गेलेफैदों आरो बारि गेजेराव रावबो खोनाया जों हासिखावबाबो मिनिखावबाबो दोखो मिनिबाय जोंनो गेलेनानै होनबाथ' नोंसोरबो मिनिखागोन जानांगौ ना जोंनो मिनिनो ओंखारदोंबा गेलेनानै ना फार्स्ट टाइमावनो जोंनो गेलेनानै मिनिगारखायो आरो नोंसोर मानो मिनिया जानो एसेबां मिनिनो ओंखारखायो ओमफ्राय जों आलुसिजों आं फान्थावसिया जेरै आलुसिया बेबायदिनो एखे दमनि मानसिखा आरोना आं मा हायो बेबो हाखायो आरो बेना पाब्लिकनि गेजेराव बेना लङि गाननानै बांगालि रायलायनाय मोनसे भिडिअ फैगासिनो आरोना बेखौ आं बे टारगेट लादों आरो बेखौ लाबो होनानै ओमफ्राय गावहाथ' बुंबावदों दारि आखिनानैसो लाबोबावगोन आं मा लङिल' बिदि जादों आरो दारि लागोन लङि गानगोन मना गांसे लागोन सेन्देला बोराय बिफाफोरनिखौ गानलांगोन नङाबा जुथा बोराय बांगालजों लोगो जाहैगोन आखायाव ओरै हमलायलायनानै हौवाफोरजों ओंखायनो नोंसोरो आलुनि आंनि लङि गाननाय आरो आंहाथ' एसे मारै नोंसोर बुंहरदोंना हिजिरानि फैसा बिनाय बिदि होनना बुंदोंमोन नालाय नोंसोरो बे भिडिअखौ लाबो होनना बुंदों पाब्लिकनि गेजेराव स' जों आलुसिजों आंजोंनि हिजिरा ओमफ्राय बांगालि लङि गाननाय भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना थाबैनो नुगोन नेनानै था आरो जाहाथे जाय साबस्क्राइब खालामाखै दासिमबो ओमफ्राय साबस्क्राइब खालामना लादो जों इन्टारेस्ट लाबोखायो नालाय बरिंथ' जाखाया जोंना ओंखायनो जोंनि बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना लाखादो आरो जाय मोनथियाखै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै माने गुबुनखौबो मिथिहोनानै साबस्क्राइब खालामदो आरोना नोंसिनि अननायावसो आं बेबायदि दावगादों नालाय नोंसोर अननायखायसो ओंखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो थेंक इउ स' माच आरोना ओमफ्राय जों भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो नेक्स्ट भिडिअ बेयो दा जों गेलेनाया पार्ट 4 जागोन आरोना जोंना पार्ट 3 सिम दंखायोना दायो बेयो पार्ट 4 जागोन आरोना ओमफ्रायो बिनि उनाव जोङो नोंसोर इन्टारेस्ट मोनोबा जोङो पार्ट 4 5 6 7 8 पार्टखौ लाबोगोन आरो नोंसोर मोजां मोनबानो नोंसोर कमेन्टआव लाबोबाव होनबानो जों लाबोफिनगोन आरोना नोंसोर लाबोनाङा होनबाथ' जोंबो लाबोनाङा होनबाथ' नोंसोर बरिं मोनखानानै लाबोनांला होनगोन सानगोन नालाय लाबोबाव होनबाथ' इन्टारेस्ट थाखाय लाबोबाव होनखायो नालाय ओंखायनो नोंसोरो कमेन्टआव खोन्थाना हरबानो जाबाय आरो ओमफ्राय नोंसोर आरो जों सानैखौ मा खालामजानो लुगैदों जेनेबा हानाय बायदि खामानिखौ नोंसोरो जों सानैनि महरखौ नायनानै हानाय बायदि खामानिखौ हानाय बायदि गेम जिखुनु बेखौ नोंसोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना गाइसमोन बयबो नोंथांमोन जों भिडिअखौ सोर नायदों ओमफ्राय नोंसोर मा खालामजानो लुगैयो कमेन्टआवल' खोन्थाहर जों लाबोनो नाजाखागोन आरोना ओमफ्राय नाजानो माने जों लाबोखागोनानोखा आरो टेनसन खालामनाङा नोंसोरो ओमफ्राय नोंसोर जा थिनो जों बेखौनो मावगोन आरो माने कमेन्टआव नोंसोर खोन्थाहरबानो जाबाय आरो ना मा होनो आलुसि ओमफ्राय जों भिडिअखौ एसेखिनियावनो दोननोसै आरो ओमफ्राय जों आलुसिजों आंजोंनि गेजेराव मा भिडिअआव बांसिन नोंसोर मिनिदों बेखौ नोंसोरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना माने बांसिनाथ' आलुआ बिराद गाज्रि मोनदों नालाय आलुना बांसिन मिन्थावना जानो हाखागौ आंनाथ' बांद्राय गाज्रि फैयासै ना आंबो मथथे हाखायो हानाया होमबाबो आंनाव बांसिन गाज्रि फैयासै बेनाव बांसिन फैबाय नालाय ओमफ्राय बेना बांसिन इन्टारेस्ट जानो हागौ आरो बेना आं मिथिखाबाय आरो ओमफ्राय जों एसेखिनियावनो दोननोसै भिडिअखौ ना मा होनो गाइसमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो ओंखायनो मोजाङै मोजां आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय नोंसिनि अननायाव आं दावगालांबावनो हाबानो जाबाय आंना गोसो गोरबोआव बेनो आसा दं ओमफ्राय आरो दा नोंसोरो कमेन्टआव जानला मोनला होननानै बुंहरनाङा आरोना फाग्लि सियान माबा सियान थार जनाय माबा जनाय नोंसोर होनहरो नालाय बेबायदि बुंनाङा आरो थार जनाया रावबो जखानाया बेबायदि भिडिअ लाहैयाना बानायनो होननासो बानायखायोना माने कमेन्टआव सोरबा बुजिफ्रा ओरैबायदि कमेन्ट हरो आरोना कमेन्टखौ आं नायो आरोना नायनानै आं रिप्लायल'सो हरस्लाबनो हाया आरो बयनोबो ओमफ्रायो बिदि कमेन्ट हरनाङा आरोना ओमफ्राय मालाय जाय मोजां सापर्टसो होखायो जाय दासो देरफुलि निब्बा निब्बि बिसोरसो जाजादखौ हरखायो आरोना आंबो मिथिखायो होमबाबो आं सिरि थायो आरो जेबो बुङा आङो ओमफ्राय जों भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आलुसि आंबो दे बयखौबो बाय बाय टाटा नोंनि कासफोरखौ आइ लाभ इउ होनदो आइ लाभ इउ सनाफोर